लोगोफोर नै जोङो दायो गुबुन मोनसे जायगायाव दंफैयो आरो हादान सिफायनो फैदों फुरा रेडि जाबाय नैबे जों थाफैनाय न' आयंमोनहानि आरोना लोगोफोरजों खामानि थांनो नागिरदों स' हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना आयु मोजाङै दं जोंबो मोजाङै दं बर्थमान लोगोफोर नै गुड मर्निं फुंबिलि सम जाबाय गुड मर्निं आं मोनायाव मोनायाव गारि गाखोदोंमोन ना स' नोंथांमोना नायलांनो हागोन जों दायो फुं जायगायाव सफैबाय आरोना जोङो 3थायाव मोनफैदों ओमफ्राय थाबाय 4ता बाजिबा जोङो बे न'खौ मोनफैदों आरो आयंमोननिखौ हाब साइकेला नै स' लोगोफोर जोङो दायो थांगासिनो न' फारसे जानो हागौ बहा न' आरो मोनसे दंबावो जानो हागौ खामानि मावनोसै आजरा स' लोगोफोर आं खोन्थानोसै जोङो गुवाहाटीयाव फैदों आरोना गुवाहाटीयावहाय जोंहा मोनसे न' दङ बेयाव फैदों बेखौनो मेरामति खालामनो फैदों आरोना रावबोथ' थानाय जाया जोंनि न'आ होमबाबो गेजेर गेजेर फैखावबाय थानाय जायो जोङो बेबायदिनो ओमफ्राय बिदिनो जंगलबारियाव जोंहा मोनसे न' फिसा दं आरो गुवाहाटी रायजोआवबो मेंलायबायहाय ओरैबायदि मेंबोखायो लामाया दा माबा जायाखै नालाय हाजो गुवाहाटीखौथ' मिथिखायोना गोजौ गाहाय हाजो बिया दख्ला बैयो आयंमोन न'आ बैयो आयंमोननि आयं देरहाग्रा मोसाहारिनि न' एक्स Amele नि न' बियो बेयावबो दं आयंना आयंनि माने थागिबिया पार्किजुलियाव ओमफ्राय बेयावहाय दं आरो आयंनाबो हा ओमफ्राय आयंना बेसेबांबा गुवार हा दङ बिनि खाथियावनो आरो जोंनि न'आ आयंनि न'आ नैबे ओमफ्राय जोंनि न'आ नैबे लोगोफोर ओइ नै बेसेबांबा गोजौआवहाय जोंनि न'आ ओइथिंहाय मा मोनफैगासिनो दाबो सफैयाखै स' लोगोफोर नायलांनो हागोन जों न'खौ आं खोन्थानि जोंनि बिल्डिंखौ दायो जोङो जोंनि RCC न' गुवाहाटीयाव जोंहा RCC न'बो दङ आसाम टाइप न' दङ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो खोन्थालांनो फैसालाय जोंनि RCC न'आ जोंना गुवाहाटीयाव मोनसे न' दङ जोंहा नै लोगोफोर नायनो हागोन जोंनि बे मेन रडखौ हाइवेआ बेनो जोंनि थागिबि न' मोनहैनायनि लामाया नै बिदि लासै गाखोनांगौ नङाबा लुब ओरै थांगोन गन्थंआ दाब्ले जाजोबगोन लोगोफोर नै न' मोनफैबाय गुवाहाटी बायदियाव बिदि RCC न' थानानै मा नांगौ लोगोफोर ओइ थिनावलाय गोजौआवहाय लोगोफोर नै ओरैहाय नोखौ लालाय नै ओरै जोंनि ओरै गोजौआवहाय बो न' दंजोबो आरोना ओरैहाय लोगोफोर बियो गासैबो बर'फोर गोजा बेयावहाय बर' गामि बियो ओमफ्राय नैबे जोंनि खिनियाव बर' गोजा आरो लोगोफोर नै नोंगुमैया बेयाव देदला गग' थादों गय जायै लोगोफोर नै जोंनि RCC न'आ RCCबो आसाम टाइपबो खामानि मावनो फैदों हिरिया दायो हाजावसिगोन बारा न'खौ एसे मेरामति खालामनांगौ खारन बे न'आ आजि खै बोसोर जाखो 8 बोसोर जाबायदां होमबा नोङो मोनफैनानै जायगाखौ माबायदि मोनदों आं बिउटिफुल मोजां मोनदोंना स्रां मोनदोंना गारिनि आवाज गैया जेबो गैया मोजां खोनाय खिन्थु लोगोफोर लामायाथ' जाखाबाय नालाय बाइक नांगौ आरो बाइक बा साइकेल न' साइकेलजोंबाबो बाइकजोंबाबो हान्थिनो हायो ओरैहाय जोंनि अट'आबो खारो जोंनि बै दहाय आयंमोननि थानायसिम फैया ओरैनो थांजोबखायो नैबेजों गोजौजों नैबे जोंनि सेरजोंनो ओरै अट' खारोनो आंथ' मिथिया जाबाय आंथ' फैफेराखै हिरियासो फैबाय माने सिगां फैदोंबाबो आं थाबाय नागिरना फैदोंमोन आरो सिगांबो आङो ओमफ्राय लोगोफोर नैबे
Rồi đấy, đây cứ sẵn nhá, có sẵn ra. Bây giờ có máy đóng gì nữa hả thế? Hả? Bây giờ có máy đóng gì nữa hả? Bây giờ một máy đóng gì nữa. Ăn thì ông thấy làm bữa thì bữa tôi bảo sửa hìa, bây giờ nó bữa hìa. Sao cô phân được? Nói gì spread? Khi nào làm mẹ lại? Hả? Làm mẹ khi nào vậy? Như nào thì nào đi? Cần thảo khảo. Con nói như nào đi nào? Thế Như vậy. Con nói như nào đi nào? Lwgwpwr जोंना न' फिसा बारायनो थाखाय औवा बायनानै लाबोबाय औवा बिदि बायनानैबो मोनो आरोना इदि ससे नांदों नै इदि औवा मोनो आरो चिल्लार पार्टि नै बस्था लाबोबाय हा सोनो ओरै थिं एसे लाबोबाय Wah, Tony ban mau je ban helai, chicken ban helai macam. Lwgwpwr bidi diai bertang ada na, beri lama sih orang kau kan ngapain nusim tangguman. Lwgwpwr helai mah badi haji guzu orang orang ayu. Bye bye, bye bye. Bodo bertang wai ne, Bodo berang gitar hai. Warna cing. Kadang आङो इदि लानानै जों नै इदि मोनब्रै गिलिटार लोगोफोर एसे गोजान जायो लामाया एसे फिसा जाबाय जोंनि इथिंहाय र' आं खोन्थाहरगोन हिरायाबो नै बेसेबां गोजौ जायो न'आ जोंना लोगोफोर थिखोनो हायिनि बानगुलायबाय आङो ओइ नै हिरायाबो इथिं आयौ भिडिअ लानो थाखाय देखायदों बिदि साननो नाङा आरो खारन नंगुमै ओमफ्राय जोंहा बाबा सानैल' नालाय हास्लाबाखै ओंखायनो जों इदि रोगाफादों आरो स' लोगोफोर नायलांबाय थादो बेयाव गुरब्रै थिं दङ आयौ गिलिटार गुरब्रैयानो हिराया गुरथाम लादों बिदि गोजौआव खोलांनांगौ आरो गाखोदो हाला नामा फाफ्लियाव लादो बे ससेसिम गारि फैगौमोन जेन थेनैयावनो एसे हाबजेननाय लामायावनो एसे ओरैबा थ'लि बानायनानै लाबोलायबावदों गिदिर नै हिराया इथिं नै